लोगोफोर दिनैनि भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनो बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय मोसानाय प्रेक्टिस ब्लग नङा। नायलांबाय थादो एसे इन्टारेस्टिंनो फालतु प्रेक्टिस नालाय फालतु नालाय प्रेक्टिस नालाय प्रेक्टिस माने इमान मिलायाखै आरो मोसानाया मिलायगासिनोसो जोङो साननैसो उनाव मोसानो थाखाय फुटबल खेलायावहाय नायलांबाय थादो। ओमफ्राय प्रेक्टिसाव लागासिनो जों ओंखाम जाग्रा थोरसि ओंखाम दे ओमफ्राय मोसानायाव लागोन माबा ओइ सिथा मोसानायाव खादा लागोन। दायो फैनानै दं जोंहानाव अन्था ओइ सिथा खान्दावराव बे नै खिथुननि बे गस्ला गुफुर गाननायानो mau begini guys nih apa nih ya
मोनगासिनो